Hello friends. Hello. दुब्लियाव माइ हाफैदों बोथोरनि माइ गोरलै ओंखाम गोरलै जानोसैलाय माइ हाफैफादां खार' ओंखाम गोरलै जाया जायो अनला ओंख्रि गोदोनि दिनफोरालाय दुम दुम दाम दाम हर ससेनिफ्राय माइ सौलायनाय बहा गोमालांखो गोदोनि दिनालाय हर हर हार हार हालुवाफोरनि हाल होलांनाय थांफिननो लुबैयो गोसो आंनि गारबोनाय जोंनि बै मुगाखौ बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय दैगांबाय सुन्दी नोंबो दैगांबाय मामि थाङाखै गैया थ' गगामनायाव लोङो थांसै फार' माइ हाबावला नों जानोल' रोंगौ हानो रोङा गायनोबो रोङा आंलाय हाब्रुआव गिना मा जागोन बियो फारौआ लेवार नङा बे माबासो मेटलाव माला माइ गायफैनाया आबैजों गायफैफानाया नंगौ नों गियो थांसै ना मोसानो नायसै लाइब्रेरियाव मोसादोंना मोसायाखै